देनाय बुरि खालायदोंमोन नायनांगौ दे नै डेन्जार जादु देखायलै बे 1 2 3 आरो ना आंथ' आखायाव टाच खालामाखै ना बेयाव टाच खालायाखै आखायाव टाच खालामाखै ना औ दे ससे सोरनि आंनि ससे इनसो अ इनसो आं टाच खालामाखै अ ए आंखौ टाच खालामाखै दै इखो माइलाय आं टाच खालामाखै डेन्जारलै नै थारैनो दिनै इउटुबार मिटआव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि गासै गेदेर गेदेर इउटुबारफोरखौ लोगो मोनदों जोंनि सेलिब्रिटिसफोरखौ लोगो मोनदों जोबोद गोजोननाय मोनबाय आरो बिथांखौ मबाइलफ्रावसो नुबाय थायोमोन एलबामफोर नुयोमोन सिनेमाफोर नुयोमोन दिनै मोगथाङाव नुनो मोनबाय जोबोद गोजोननाय मोनदों एकदम बहुत मोजां मोनदों बिराद गोजोनबाय बयखौबो लोगो मोनदों आरो सोरखौबो लोगो मोनबाय आरो गासिबो बयबो फैदों बेनि थाखाय थेंक इउ गासिबो इउटुब जेसेबां दिनै फैबाय आगैमोना माने बा बिदाफोरबो दंमोन सोरबा सिनियरफोरबो दङ ओमफ्राय गासैखौबो माने थेंक इउ स' माच इसिबां मोजां फैनानै साक्सेस जाबाय मोजां नांबायना आरो बिथांनि ब्लगखौबो नायदो बयबो सापर्ट खालामलायदो ना बेनोसै आरो दा थांनोसै मोनाबायबो बाय बाय मेथाइ रोजाबगिरि रेमल दैमारिखौ लोगो मोनबाय बिथांजों रायज्लायनानै दिनै जोबोद गोजोननाय मोनदों गासैजोंबो रायज्लायनानै माने बिराद मोजां मोनदों दिनै सापर्ट जिनिया दाहाय नायदो भिडिअ आं मा होनदों नायदोल' नानि बाय बाय ट्रेनाबो गैला मोसानानै मेंजोब्बाय नामा सिजोब्बाय ओमफ्राय टाइमाबो जाबाय 6 मिनिटल'सै जोङो रङिया स्टेसनखौ मोनहैनांगौ आरो दायो बिथाङानो जाहैबाय जोंनि सेकेन्ड रकेट चेनेल नामा मा नाममोन सेकेन्ड रकेट बि बिथांनि चेनेलनि नामा दा बिथांनिफ्राय माखासे खोथा मिथिना लानो लुबैदों आङो दा नोंथाङा बबे समनिफ्राय ब्लग खालामबोदोंमोन 1 मान्थ जाबाय आंनिया दासो गोदान खुलिनाय दा दिनैनि प्रग्रामफोरा माबायदि मोनखो जोबोद गोजोननाय मोनदों आं दिनैनि प्रग्रामाव फैनायखाय नोंथाङा रकेटनि बेबायदि माबाखौ लानानै जेनेबा रकेटखौ नोंथाङा जोबोद फल' खालामगासिनो दं दा नोंथाङा रकेटखौ फल' खालामनो जोबोद मोजां मोनो नामा मोनो नोंथाङा फैनोबा साबसिन जागौमोन आरो नोंथांखौ एकजार रकेट बायदियानो नुयो नोंथाङा थिगैनो दङ नोंथाङा जुदि बिथांखौ मोजां मोनबा बिथांखौ फल' खालामबाय थाबानो जाबाय माने नोंथांखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय दिनै माने रकेटखौ नुवाब्लाबो माने नुनाय बायदि मोनबाय आरो नोंथांखौ नायनानै दा साबायखर थाबाय नोंथाङा आंनि ब्लगाव दानसे सम फैनायनि थाखाय सेकेन्ड माबा रकेटआ बाव सफैनो हाबाय निस्सय नोंथांमोना नुखाबाय स' बिथां नायोबा बिनि फेस खानाय स्टाइल मुख स्टाइल अल इन माने गासिबो सेम आरो ना सिमिलार नुखायो आरो ना स' बेजों गोजोनबाय आं फंबायखौ दिनै लोगो मानोना बै समाव जों खालि इउटुबाव नुगोन बाट जों दिनै फेस टु फेस लोगो मोनलायबाय नङा होमबा आरो बहुत बाय जों एक्टर एक्ट्रिसफोर लोगो मोनलायबाय गिदिर इउटुबारफोर लोगो मोनबाय नङा होमबा स' मिजिं थिदों नोंथाङा माबायदि फिल खालामदों दा जे उननि समावहाय जोंनि बर' इउटुबारफ्रा माबायदि खुस्थि खालामदों हम भी करेंगे आगे नहीं होगा यार देखो 1 2 3 भाई खांसी हां 1 2 3 मेरा लेट हो गया क्या है इसमें Aku games jahat sebenarnya di rumahku guys naik pada pada videoku ekdom harus terbaik देखा jadi karena bayi mana just kadar incer na मा खालामदों जिरायना दं
नोंथांमोना बेखौ ससियेल मिडियायावहाय जे गावजों गाव नांलायलायबाय थायोबा गाज्रि भिडिअ होबाय थायोब्ला गावनि रेसपेक्टआ खहा जायो स' डिसएडभान्टेजआ बेनोखि नों खहाबो जानो हागौ ससियेल मिडियाया जाबाय नोंखौ बेनिफिटबो होनो हायो नामाया 16 Hei, mau bung? Bung được nggak sama cek? ओंखाम जाबाय थादों बिदि जोंबो जाखांबाय आरो ना जाखांनानै ओरैनो दसे रेस्ट लादों प्रग्रामाबो जोब्बाय Cepat. नायनो फैदोंमोन माने माबायदि मारमोन माने नुबाय माने गोरोबथाखौ मोननो हाबाय मोजां मोनदों आरो ना मोजां मोनबाय जानांगौ गासिबो बेनोसै थेंक इउ स' माच Thank you. Kapan? Para janale mesana nengah. बेनिख्रुइ बांसिन जों ग्रुप वाइसआव खामानि मावोबा बांसिन लाब जागोन आरोना जोंहा जों माबाफोर जुदि सोरबा इउटुबारनि कल नुयोबा बेखौ डाइरेक्ट कल खालामनानै बा डाइरेक्ट भिडिअनि गेजेरजोंबो बुंनांगौ जे बेबायदि नङा नोंनिया एसे भुल जाबाय बेबायदि आरोना रस्टिं खालामबाबो माखासे रस्टिंनि रुल्स थायो बा माखासे माबा टेकनिक थायो आरोना रायलायनाय बुंनायनि स' बेखौहाय मोजाङै बुजिनानैसो खालामनांगौ आंनिफ्राय मोनसे खावलायनाय आरो ओमफ्राय माखासे इउटुबारफोरा नुजाफैनो हायाखै बेखौ जों गाज्रि मोना माखासे पार्सनेल खामानिफोरबो थायो हिसाबै आरो जायफोर नोंथांमोना नुजाफैफिननो हादों आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर नोंथांजों फैयामोनब्ला जोंनि बे मिटिङा मेहेरगोनां जानाय नङामोन आरो आं बिराद गोजोनदों बेबायदि मिटिङाव फैनायखौ आरो गुबुन हारिफोरनाथ' बिदि इउटुबार्स बेफोरबायदि प्रग्रामा जाखाबाय थायो नालाय जोंना फार्स्ट टाइम जाहैबाय गोसोआव थासिगोन लाइफआवहाय आरो माबाफोर सोंथि सोंनांगौबा सोंनो हागोन इउटुबनिफ्राय जोङो मान्थलि आर्निं खालामनायनि अनगायैबो जोंना स्पन्सरशिप फैयो बेनिफ्राय जिहेतु एसे चेनेला ग्रथ जाग्रोनांगौ आरोना बेनि उनावसो फैगोन जे मनिटाइज जाग्रोनांगौ दा मान्थलि फैसा मोननाय हिसाबैथ' मोनसे मनिटाइज जाखागोनानोसै चेनेला ओमफ्राय माखासे मानसिफ्रा मिसआन्डारस्टेन्डिं जायो जे जों जेब्लानाखि हल भिडिअ बानायो हल भिडिअ माने जों जेब्ला मेकआपनि बा ड्रेसनि बा माबा मोनसे प्रडाक्टफोरनि बे भिडिअ बानायो बेवहाय मानसिफ्रा सानो जे जों गाव माने मा होनो गाव बायनायखौ दिन्थियो बा सोरबा सोरबाथ' बिराद कमेन्ट्स खालामनाय लाङो जे गावनि बायनायखौनो दिन्थिबाय थायो बेखिनि फैसाखौ जुदि गोरिब न'खरनो होनायमोनबा होननानै बिराद कमेन्ट्स फैयो बाट कमेन्ट्सखौ इगनर खालाम खिन्थु आं बेवहाय मोनसे खोथाखौ बुंनो सानदों मा जे जों जिखिनि प्रडाक्ट्स मोनो बेखौहाय माखासे जोङो स्पन्सरशिपनि थ्रुयै मोनो बुजिदोंना आरो स्पन्सरशिपखौ माबायदि मोनो होननानै साननो हागौ नोंथांमोना जेब्लानाखि जोङो मोनसे भिडिअ आपल'ड खालामो बेवहाय नोंथांमोना डिसक्रिपसनावहाय गावनि जिहेतु कलाब मेल बा जिमेल बेफोरखौ होना दोननांगौ आरोना स' बे सोरबाफोर जुदि माबा मोनसे ब्रेन्डनि सोरबा एजेन्टआ जुदि जोंनि भिडिअखौ नायोबा बे नायनायावहाय डिसक्रिपसनाव चेक खालामोबा जों जुदि मेलखौ होनानै दोनो बे मेलावहाय बिथांमोना मेल खालामगोन जेनेबा नोंथांनि नाम्बारखौ कन्टेक्ट नाम्बारखौ नांगौमोन उमुक उमुक ब्रेन्डनि थाखाय जोङो नोंथांखौ कलाब खालामनो बा स्पन्सर खालामनो बेबायदि होननानै स' बे मेलखौबो इउटुबार हिसाबै बे मेलखौ चेक खालामनाया जोंनि खामानि आंबो बुंनो सानो जों इउटुबार हिसाबै जों बिराद एक्टिभ जानांगौ माबोरै एक्टिभ होननानै बुङोब्ला जोङो फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो जों मेलखौ चेक खालामनांगौ कमेन्ट्सखौ चेक खालामनायखौ माने बारा इसेबां मा होनो जुदि नोंथांनियाव सम दङ
नोंथाङा कमेन्ट्सखौ रेसपन्स होजागोन गासैनिबो खिन्थु बेवहायबो माखासेया दुखु मोनो जे जोंनि कमेन्ट्सखौ रिप्लाइ होजोबनो हाया मानो हाया बेबायदि होननानै खिन्थु जुदि जेब्ला चेनेला एसे देरो अब्लाना एसे बारा कमेन्ट्स फैनाय जादों नालाय बेखायनो माने रेसपन्स होनो हाजोबा खिन्थु बेनि मिनिङा बे नङा जे जों बिराद गिलिर जाबाय एटिटिउड जाबाय जों कमेन्ट्सखौ रिप्लाइ होनो हाया बे नङा आरोना स' गोबां मिसआन्डारस्टेन्डिं थायो इउटुबारफोरनि सायावहाय स' बेनोसै आंनि बुंनाया जे स्पन्सरशिपनि थ्रुयैबो जोङो भिडिअस बा प्रडाक्टफोरनि भिडिअस बिदि लाबोनो हायो आरो बेयावहाय जोंहा मोनसे मोजां इनकाम जायो आरोना आरो जोंहा इन्स्टायावबो खालामनो हायो न'खरनि इउटुब इन्स्टायावबो खालामनो हायो फेसबुकआवबो खालामनो हायो आरो जों लोगोसे इन्स्टायावबो रां खामायनो हायो आरो फेसबुकआवबो खामायनो हायो आरोना नोंथांमोनाबो मिथिखागौ बेफोरखौ स' प्रडाक्टनि सोमोन्दै आं खिथाबाय आरो स्पन्सरशिपनि सोमोन्दै खिथाबाय आरो दा आंनि बुंनांगौआ जाहैबाय दसे सम थागोन नामा माने दायो इम्पर्टेन्ट टपिकआव जेरैहाय मिथिया खिन्थालांखाबाय जे जोङो इउटुब चेनेलखौहाय सप्तासे माने सिगां बा उन बेबायदि खुलिलायदों आरोना जोंना बिदिनो स्टार्ट जालांबाय आरो आंथ' फार्स्ट जेब्ला आङो इन्ट्र' भिडिअ बानायदोंमोन जेरैहाय दायो आङो बुङो लेगालाइज खालामबाय होननानै स' बे बुंनायखौ आङो नोंथांमोना बिलिभ खालामगोन ना खालामा आं मिथिया बाट फार्स्ट टाइमावहाय जेब्ला बुंदों माने आङो ओरैबायदि रिटेक लानांदों जेनेबा फनखौ दोनबाय दोननानै माने एकदमबारे माने एक्साइटेड ओभार एक्साइटेड आरो लोगोसे बिराद नार्भास जे माबायदि इन्ट्र' होगोन माबायदि बुंगोन जेनेबा गावनि मोनसे सिगनेचार सिगनेचार माने जेरैहाय दा हाइ गाइस होननाया जेनेबा आं बुङो बे मोनसे आंनि सिगनेचार इन्ट्र' जाहैबाय थिग बेबायदिनो फार्स्ट टाइमावहाय जेब्ला आं बुंदोंमोन बे टाइमाव बिराद नार्भास जादोंमोन आरो स' बिदिनो लासै लासै कनफिडेन्स लेभेला एसे बारायलांबाय आरो आङो फार्स्ट एवनायावनो माने फार्स्ट डेआवनो बिराद मोजां रेसपन्स मोनदों बेखायनो आंना एसे कनफिडेन्सआबो एसे माने बारायलांदों आरोना माने फार्स्ट डेआवनो आंना 10K प्लास साबस्क्राइबार माने जादोंमोन नालाय बिनि थाखाय आं गासैबो दुलाराय बर' जेसेबांखिनि आंनि सापर्टार्सफोर दङ बा जेसेबांखिनि आंनि भिउवार्सफोर दङ बिथांमोनखौ आं साबायखर बावहरो आरो फार्स्टआवनो ओमफ्राय इउटुबनि माखासे बेनिफिटफोरखौ आं खिथानो नागिरदों आरोना ससे जे गोबां जोंनि इउटुबारफोरा बा गोदान इउटुबारफोरा मिथिया जे इउटुबजों लोगोसे इउटुबा माने इउटुबनिफ्रायथ' जों मान्थलि पेमेन्ट मोनखायो आरो बिनि उनावहायबो जोंहा स्पन्सरशिपनि थ्रुयैबो जों रां खामायनो हायो आरो लोगोसे कलाबरेसन जेन जोङो खुलुमनायखौ जासिबाय आङो दा आंथ' बारा बुंनो रोङा स्पेसियेलि थेवबो आङो एसे जा हायो बुङो आरो दा गासैखौबो गेमस्रि आरो प्रकाश बिथांमोना दा बांसिनखौनो बुंगोन थेवब्लाबो आं दा एसे फोरमायनो सानदों बेखौनो एसे फोरमायगोन आरो जोङो दिनै बेयावहाय गासिबो मिटआप लादों आरो आगैमोना गासिबो बेयाव फैदों बेनि थाखायनो जोबोद गोसो गोरबोजों साबायखर बावदों आरो मोजां मोनदों गासिखौबो बेबायदि लैहोर लैहोर माने जों इउटुब टिभिखौ गासिबो नुलायनानै मोखांजों मोखां दा बेनोसै आरो जों गासिबो मोजाङै मोजां खामानि मावलांनांगौ एखेलगे मिनिनानै खामानि मावलांनांगौ जों रावजोंबो राव हेंथा हेंथि जालायनाङा बयबो माने सबबो गाव गावबागाव निजा निजा कन्टेन्ट लानानै माने मोजाङै बेफोरबायदिनो आवगायलांनांगौ
आरो आं गावनि सायावबो एसे बुंनो सानदों आरो आंबो मालाबाबो सानाखैमोन जे इनफ्लुएन्सार आं बेबायदि इउटुबार जागोन बा इउटुबारखौ बुंनानै लाबाय आं दा जेरै गासिबो इउटुबारखौनो बुंसै ना बेनिखायनो आरो आं जेला खुलिदोंमोन 2 बोसोर सिगां लकडाउननि सिगां खुलिदोंमोन आरो गेम्सनि 1 विक सिगां आं खुलिदोंमोन ना गेम्सनि आंनि 1 विक उनावहाय खुलिदोंमोन आरो गेम्सआव सानगासिनो दंखायोमोन नै इउटुब खुलिनो होननानैहाय नाथाय खुलिनाय जायाखैमोन बेहाव भिडिअ अलरेडि रेडि जाखाबायमोन आरो नाथाय इडिटिं जायाखैमोन बे समाव आङो सानबाय माने बयखौबो इउटुबाव नुयो आङो माने बेबायदि भिडिअ आपल'ड होनाय दा आंबो सानबाय आरो आंबो भिडिअ होनोसै नामा बिदि होननानै खिन्थु इन फिउचार आं इउटुबावबो एसे एनैबाबो साक्सेस जागोनखौ आं सानाखैमोन आरो बाट एसेबाबो आं साक्सेसखौ बुंनानै लाबाय देसुन ओमफ्राय माने बे समाव आं फार्स्ट स्टार्टिंआव बिराद लाजिमोन आरो आं बुंनोबो हायामोन रायज्लायनोबो हायामोन आं माबायदि कन्टेन्ट लाबोगोन साननानै मोनामोन आङो माने ओमफ्राय फार्स्टआव बिदिनो आं मोनसे जानाय भिडिअ लाबोदों ना जानाय भिडिअ माने साउन्डल' आरो अनलि माने खुनु भइस गैया बिराद लाजिदोंमोन आं बे टाइमावहाय ओमफ्राय बेयाव बिदिनो आं भिडिअखौ आपल'ड खालामबाय आपल'ड खालामनानै आङो बयनिबो फ्रेन्डफोरनो आं शेयार खालामबाय आरो खिन्थु आंनि वाट्सआप फ्रेन्डआव जा 300सो बिदिनो फ्रेन्ड दंमोन बिनिफ्राय साबस्क्राइबारा आंना 200 बिदि जादोंमोन आरो फार्स्ट डेआवहाय ओमफ्राय बिनिफ्राय आङो खमावबो 6 मान्थसो गेप थादों ओमफ्राय बिनि 1 विक उनावहाय गेमस्रिया माने ब्लगखौ स्टार्ट खालामदों आरो गेमस्रिखौथ' बुंनो नांला 1 डेआवनो बियो 10K साबस्क्राइबार मोननो हादोंमोन आं गोसोआव दङ ओमफ्राय बिदिनो आङो 6 मान्थनि उनावहाय आङो स्टार्ट खालामफिनदों आंनि जार्निखौहाय जेला लकडाउन जायो जेला गुवाहाटियाव रुमावबो एसे फासिनानै दंमोन अब्ला मा खालामगोन संनाय खावनाय भिडिअखौनो लाबोनोसै जागोन होननानैहाय बेयाव लाबोदोंमोन आरो ओमफ्राय बे लाबोनायावहाय बिदिनो आंनि चेनेला लासै लासैनो ग्र' जालांनो हमबाय ओमफ्राय ग्र' जालांनो हमनायावहाय बिदिनो आंबो मोजां नांबाय आरो बयनिफ्राय सापर्ट मोनदों बेफोरबायदिनो ओमफ्राय बिदिनो गोसोआ गुदुं जालांबाय बिदिनो आङो कन्टिनिउ खालामबाय आरो थिग आं आगैफोरखौबो बिदिनो बुंनो सानोदि सोरबाफोर दा गोदानै इउटुब फैदों बा जेनेबा सोरबाया गोसो माने डाउन जालाङो भिउ मोना बा साबस्क्राइबार मोना होननानैहाय बेखौनो बुंनो सानो आङो जे गोसो डाउन जानो नाङा मालाबा जोंनावबो नै साबस्क्राइबार दङ थ' जोंनाव भिउ फैया मालाबा स्ल' फैयो मालाबा स्ल' फैया बाट आगैमोना बेनोदि जे आंना भिउआनो फैया आंखौ नायानो बेफोरबायदि साननानै गोसोखौ डाउन खालामनाङा मानोना कन्टेन्टखौ होबाय थायोब्ला नों अट'मेटिकलि इउटुबाव होबाय थायोब्ला नों अभियासलि सानसेबाबो नोंनि भिडिअआ मोनसे नङा मोनसे भिडिअ भाइरेल जागोन आरो साक्सेस जागोन आरो आं बेखौबो फोरमायनो सानोदि जों जेसे हायो गावनि जा कन्टेन्ट लाबोयोबा जोंनि थाखाय मोजां ना मा बुङाखैमोन मोजां ना माने गाव जुदि नों बहुद माने बयहाबो टेलेन्ट दं सोरबाया गान खननो हायो सोरबाया मोसानो हायो सोरबाया फरायनो हायो सोरबाया बा कुकिंआव मोजां मोनो सोरबा बेरायनो मोजां मोनो बा सोरबा बिदिनो गावनि ट्रेभेलिं गावनि लाइफस्टाइल बा सोरबाया मेकआप खालामनो मोजां मोनो बहुद कन्टेन्ट लानानै इउटुबाव जों फैनो हायो आरो माने मोनसेल' नङा जों गाव माने गावनि टेलेन्टखौ लानानै जोङो फैनो हायो दे आरो सोरबा फेमिलि ब्लगिं लानानै फैयो बेफोरबायदिनो जोङो फैनो हायो आरो ओमफ्राय दा बिदिनो खायसेया जोंना फंबाय बिनानाव मोनोबा जोंबो कमेन्ट मोनो किसुमाना दे जोंनिया ग्र' जाया ग्र' सापर्ट खालाम बेफोरबायदि आरो थ' आं बेखौनो खावलायो जे आगैमोन गोसोखौ माने मा होनो दुखु खालामनाङा जेसे हायो भिडिअ आपल'ड खालामबाय था सानसेबाबो साक्सेस जागोन मानोना इउटुबाथ' जोंनि ओरैबायदि मोजां प्लेटफर्म ना नंगौना नङा मानोना इउटुबखौ जुदि एफा मोजां जोंनो मोनसे प्लेटफर्म होदोंबा जों मानोथो ओरैनो थांनो रोङो ना बेनिखायनो जोङो बयहाबो फ्रि टाइम थाया देसुन खिन्थु जा इउटुबार जानो गोसो जा एसे टाइम मोनोबा फ्रि टाइमावनो नोंथांमोना जा एसे हायो भिडिअ आपल'ड खालामनो हायोबा सोरबाया मान्थआव खनब्रै बा बेफोरबायदि बा खनथाम बेफोरबायदि आपल'ड खालामनानै चेनेलखौहाय आवगायलांनो हायो आरो थ' आरो बेनो खोथा गाव गावबागावनि मोजां कन्टेन्ट लाबोयोबा जोङो मोजां नाङो ओमफ्राय बे स्ट'र कन्ट्रभार्सिनि सायाव आं एसे बुंनो सानदों माने जोङो नायदो जेनेबा साप'ज बयहाबो फेमिलि थायो बयहाबो गोसोआव मोनसे दुखु मोननाय थायो जेनेबा जों साप'ज जों जुदि मालायनि टपिक लायै जुदि जों भिडिअ बानायबा जों माबायदि मोनगोन ना नंगौना नङा साप'ज जेनेबा आंखौनो लानानै सोरबाया दिनै भिडिअ खालामबाय आंनि खोथाल' लायै भिडिअ खालामबाय अब्ला जों बेसे दुखु मोनो खारन जोंबो सम ट्रल जायो जों गोबां कन्ट्रभार्सि खालामो अब्ला जों बेसे डिप्रेसनाव थाङो जों मिथियो आरो बेनिखायनो जोंबो मिथिगौ दि सोरबा सासेया जुदि ट्रल खालामजायोबा बा कन्ट्रभार्सि बेफोरबायदि खालामजायोबा बिनि गोसोआव माबायदि दुखु मोनो सोरबायाथ' सुइसाइडबो जागोन मिथिबायना दुखु खालामनानै सहायनो हायो आरो बेफोरबायदि डिप्रेसनखौ जोंबो मोनो जोंबो बिराद टाइम माने साननानै बिराद दुखु मोनो मानो बेबायदि माने जों ससियेल मिडियाखौनो गारनोसै बा इउटुबखौनो गारनोसै बेबायदि साननायबो फैयो जोंनियाव मालाबा दा जोङो बे जों स्ट्रं जानोबो सोलोंनांगोन आरो बेबो मोनसे जुदि जों ससियेल मिडियायाव फैदोंबा जोङो मेन्टेलिटि स्ट्रं बा गोसो स्ट्रं गासिबो स्ट्रं जानानैसो जोङो ससियेल मिडियायावहाय आग बारायनांगौ खारन ससियेल मिडियायावहाय जोंखौ बहुदानो माने मोजां मोननोबो हागौ मोजां मोनाबो जानो हागौ बा 50%
50% जोंखौ गाज्रि मोननोबो हागौ बा 50% जोंखौहाय मोजां मोननोबो हागौ आरो बेनिखायनो जोङो ससियेल मिडियायाव जेला फैनोसै सानोबा माने मेन्टेलिटि फारसेनिफ्राय जुदि जों स्ट्रं जानानै फैयोबा माने जोंनि थाखायनो बहुत मोजां आरोना नंगौना नङा जायोना बुंनो जाया बेबायदि बेनिखायनो आरो माने गाव गावबागाव मोजां कन्टेन्ट लायोबा साप'ज मालायखौ बिदि जावलायबाय थानायखौ माने बन्द' खालामनानै जोङो जुदि गाव गावबागाव कन्टेन्टजोंहाय जुदि जोङो आगबारिलाङोबा बेखौनो आङो खावलायो खारन मा होनो बयहाबो गावबागाव पार्सनेल लाइफ थायो आरो बयनि लाइफआबो पारफेक्ट नंजोबा बयहाबो माने बेफोरबायदि मोनसेल' मोनसे थाखायो बेनिखायनो जों जेसे हायो गावजों गाव सापर्ट खालामलायनानै बा गावनि मोजां कन्टेन्ट लाबोनानै जों इउटुबखौ प्लेटफर्मखौ जुदि जों मोजाङै साफायै लाङोबा बिराद मोजां नाङो आरो जुदि बेफोरबायदि नांलाय खमलायबो जाबाय थायोबा जेनेबा जोंनि हारियाबो मिनिजागोन नंगौना नङा जोङो गुबुन हारिखौ नुयोना बांसिनानो नांलायनायफोरखौ खम लाखिनानै मोजां गावसोरनि माने लाइफ स्टाइल बेफोरबायदि मोजां फेमिलि माने ब्लग लाबोनानै बेसे लुबैदों बिसोरो नोंथांमोना नायगोना नाया ब्लगिं नायोना बयबो बा फेसबुकफोरावबो नायो माने बेफोरबायदि मोजां माने लाबोबाय थायोबा एन्टारटेन भिडिअ बा बेफोरबायदि भिडिअ लाबोयोबा ओरैनोबाबो चेनेला ग्र' जाखायो आरो जोंबो नायनो मोजां नाङो आरो जोंनि हारियाबो बाख्नायजागोन आरो जोंनि हारिया जुदि जोङो बेफोरबायदि बांसिन सामफ्रामबो नांलाय खमलाय गावजों गाव बिदि जाबाय थायोबा जोङो मिनिजागोन इन फिउचार बिनिखायनो जाहाथे जों बेफोरबायदिखौ चान्स होआ गुबुना जाहाथे जोंखौ मिनिनो हाया आरो जोङो अराय सम माने स्ट्रं जानानै मोनसे टिम जानानै खामानि मावो आरो जोंना बे मोनसे मिट लानाया बेबो जादों मोनसेहाय दिनै सोरबा न'खरावहाय प्रब्लेम जायो हा साप'ज दाखालि बरबारिनिखौ लानानैनो बुंनोसै आङो जेनेबा आं सिक्किमाव दंमोन बे टाइमावहाय ओमफ्राय बिनि घटनायाथ' बे समाव जादोंमोन अब्ला बहुदानो सिक्किमाव आरो ओमफ्राय बहुदानो माने मा होनो कमेन्ट खालामदों आंखौहाय जे इस आब' जेनेबा आरो सोरबाया आरो माने बेफोरावबो बेरायनानै मानो फैसा गारबाय थानांगौ थांनानै नोङो बरबारिफोराव माने हेल्प खालामाखै नोंखौ फैया नोंसोर बेबायदि बेरायनानैल' फैसा गारो बेफोराव सापर्ट खालामहैबा मा जायो इउटुबाव 40-50,000 खामायो सोरबा बेफोरबायदि बाट बे नङा हा सबबो 40-50,000 इउटुबाव खामाया खारन आंनो खामाया स्पेसियेलि आं बुंदों आरो आंनो खामाया 40-50,000 इउटुबावहाय मा होनो खामायग्राफोर दं जों केमस्ट्रिमोन खामायग्रा ओमफ्राय गाज्रायमोन दं सोरबा दं हा आरो एक्सुवेलि कन्ट्रभार्सि लाबोयोबा बिराद फैसा खामायो मानसिफोरा बिनि थाखायबो किसुमाना माने गोसोआ कन्ट्रभार्सि लाबोनो गोसो जायो जानो हागौ आरोखि खिन्थु बे नङा मालायनि लाइफखौ जों दुखु होनानै फैसा खामायनायजों मालाबाबो सान्थि थानो हाया आंथ' हाया भाई मालाया हायोबा हायो जानो आं हाया आरो आं आंनि खोथाखौ बुंदों दे ओमफ्राय बेयावहाय बहुद आङो नेगेटिभ कमेन्ट मोनदों आं बिराद दुखु मोनदों एक्सुवेलि आङो सिक्किमावहाय आं गावनि फैसाजोंबो थाङाखै आं बेवहाय स्पन्सरशिप मोनदोंमोन जोंनि बर' आइजोनि सासे मोनसे हटेल दं बेवहाय जोंखौ इनभाइट खालामनाय जादोंमोन आरो जोंखौहाय स' बेवहाय स्पन्सरशिपआव लिंनाय हिसाबै जों बेयाव थांदों बा जोङो गासिबो बिसोर बेरायनाय फारसेनिफ्राय फ्रियाव होनायावहाय जों बेयाव बेरायनानै ब्लगिं जोंथ' ब्लगार नालाय ना जोंथ' अभियासलि एफा मोजां जायगायाव थांदों जोंथ' ब्लग खालामखागोन नंगौ नङा दा नोंथांमोना ओरैनो फैनो गोसो जागोन नामा अभियासलि एथ' मोजां सिनियर जोंथ' केपचार खालामनानै लानो फैनो गोसो जागोन ना ओमफ्राय फैनानै बिदिनो जोङो खैटामान टिम जेरै मेहेरमोन देहा बिसोर रायलायबाय जेनेबा जों सासेथ' जोङो इसेबां सापर्ट खालामनो हाया मानोना जोंनि केपासिटि गैया स्पेसियेलि आं बिराद माने मिडल क्लास फेमिलिनिफ्राय आं बिलं खालामो आं जा खस्थ' खालामनानै थाइसे थाइनै खामायो बेजोंहाय आंना गावनि जानाय लोंनाय थांनाय फैनाय गाननाय जोमनायावनो जोबो ओमफ्राय माने एक्सट्रा बेफोरबायदि फैसा सोरखौबा बुरजा सापर्ट खालामनो हानाय आंहा केपासिटि गैया आरो बेनिखायनो आङो जा हायो मेहेरमोननि आखायाव जा हायो एसे हरबाय ओमफ्राय जों सापर्टखौ खालामनाय जादों थिग बिदिनो जोङो बयबोथ' बिदि सापर्ट खालामजोबनो हाया ना मा बुङो ओमफ्राय जुदि जोंनि इउटुब मोनसे टिम थायोबा जों जा एसे हायो जों मिलायलायनानै ग्रुप जानानै जों टिम जानानै जा 500 हाजारसे बा सोरबा 100 बेफोरबायदिनो हायोबा जोङो खांलायलायनानै बा टिम जालायनानै जोङो सोरबा जुदि जोंनि बर' हारिया प्रब्लेमाव गोलैदोंबा जों बेखौहाय सापर्ट खालामनो होननानै जों बेखौहाय बय इउटुबारखौबो जों खावलायो सापर्ट खालामो ना बयबो मानोना जोंनि बर' हारिनि थाखायनो मोजां बियो ना मा बुङो औ ओमफ्राय आं बांद्राय बुंला दा बेखौनो बुङो आङो जोंनि दा जाय मा होनो फंबायमोन इउटुबाव फैफुबाय थादों जोंनिफ्रायबो सिनियर इउटुबारफोर दं बे बहुद माने एक्सपिरियेन्स जानायफोर दङ खिन्थु मा होनो थेवब्लाबो बिथांमोना फैनो हायाखै जेरै एलफ्रेडमोन बायदि दङ मा होनो एलफ्रेडआथ' बाहेरायावसो दङ जेरै जोंना आगै बिबयसमोन दं बिबयसमोनाथ' सासे हिन्दी लाबोयो बेखौथ' जोंनि सिगां आगैयाबोथ' बर'नि बानायोमोन हा खिन्थु आगैया इसेबां माने सापर्टबो मोनामोन बे टाइमाव जों नायबाय थायोमोन आगैनि चेनेलखौ जेला बियो मा होनो हिन्दीयाव लाबोदों होनबा बयबो
मानसिबो बेखौ बयबो माने बेखौ सापर्ट खालामनांगौ लांगोन दिनै आगैया सासे साक्सेसफुल इउटिउबार हा बेफोरबायदिनिफ्राय सोलोंनांगौ जायो आरो बाट जोङो दिनैहाय हिन्दी लाबोबाबो जोङो किसुमान माने एसे गाज्रि कमेन्टबो मोनो बाट सोरबाया होलायलाङो आरो ना बा फैसा थोआसै नामा माने हिन्दी लाबोबायदि बेफोरबायदिबो मोनो दे जों बहुत कमन माने एक्सपिरियेन्स आरो बेफोरो बिनि सायाव बुंनो सानदों आरो बाट एकदम माने बेफोरबायदि कमेन्टखौ इगनर खालामनो हानांगौ जोङो ओमफ्राय जों जा गोसो सोरबाया हिन्दीयाव लाबोनो गोसो सोरबाया इंलिसाव लाबोनो गोसो लाबोनो हायो खारन हिन्दीफोराव लाबोयोबा गुबुन जाथिफोराबो बुजियो खारन जोंनि हारिनि किसुमान जों जानाय लोंनाय बेफोरखौ जों गुबुन हारिनि माने रावाव जुदि जों एक्सप्लेन खालामनानै बुंनो होनो हायोबा जोंनि थाखाय मोजांसो खारन जोंनि लाइफ स्टाइलखौ गुबुनाबो मिथिगोन नंगौना नङा खारन जोंनि बर'जों बर'थ' जों बयबो बर'फोरा जोंनि लाइफ स्टाइलखौ गावजों गाव मिथिलायखायो गुबुनासो मिथियाना मा बुङो बिनिखायनो आं बुंदों आरो जा जि गोसो सोरबा इंलिस आसामिस माने मायाव रावाव खालामनो गोसो खालामनो हायो गाव गाव गोसोसो ना मा बुङो औ बिनिखायनो आरो ओमफ्राय दा बयबो बेखौनो आं बांद्राय बुंला जा बुंनांगौ गेमसिमोनाबो एसे बुंसिगोन एक्सुवेलि आंहा बांद्राय बिदि बुंनायनि एक्सपिरियेन्स गैया हा दा माबाफोर